नोंसोरो हौवाफोरसो लाब खानग्रा फैसा गोबां 1 लाख 2 लाखनि लाब खानग्रा नोंसोर सिनाय मोना सानो जों सिनाय मोनो मोखां महर आथें खिथुखौ नायबानो सिनायो जोङो सिनायखायोलै आबौ जोङो बयलार दाउनि बायदि सिथुआनो जाथो लकेल दाउनि बायदि सिथुआनो जाथो तो लोगोफोर गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन आरोना तो गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायलां गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय तो बिदिब्ला बांद्राय पेक पेक बुगैबाय थाला बे आं डिसक्लेमारखौ लागायनोसै नोंसोर मानो गस्ला फिसा गाननायनि दाय जायो जेनेबा गस्ला गाननाया जेबो प्रब्लेम नङा बास जों सिंगेलफोरखौ गोजोन होनो थाखायसो गानो प्यारी समझ गई बाजैया एसे सेंग्राफोरनि दुखुखौ बुजियो सेंग्राफ्रा बेफोरखौ नायना हेन्देल मारियाबा माखौ नायनांगौ जाखो जेसेबां हायो एसेबां खान्दा खान्दा गान बाजै हौवाया जिखुनु जोंखौ आंखौ बा जोंखौ जों हिनजावफोरखौ जाय जाय बेफोरबायदि गानो आरोना जोंखौ गोजोनना थाथों होननानै गानो आरोना आंथ' बिनि थाखायसो गानखायो आंनि हौवाया गोजोनथों आरो सिंगेलफोराबो गोजोनथों बेनि सायाव मोननै खामानि फैयाखै होनबा क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा बाजैनि साननाया एसे मोजाङानो बे रिलेशनशिपआव थानायफोरासो मोनजाबाय आदारखौहाय बे सिंगेल थानायफोराथ' मोनजानाय नङाना बिनिखायनो बाजैया मा खालामदो एसे बुजिना साननानै हेन्देल मारिनो एसे खाबु होदों आरोना आङो आंनि हौवानि थाखाय गानो आरो सिंगेलफोरनि थाखाय गानो बा सिंगेलफोरा जोंखौ नायनानै गोजोनना थाथों अले बाजै सिंगेलफोरा बेफोरखौ नायना हागौ हाया हेन्देल मारियाबा मा खालामसै आरो गुबुनफोरनि बायदि रिलेशनशिपआव थानायमोनबा माबा मोनसे मोनजागौमोन बेनिखायनो सिंगेलफोरा बाजै मु बायदिखौ नायनानै एसे हेन्देल मारियाबा मा खालामसै रिलेशनशिपआव थाग्राफोरा बारा हिंसा नाङा आरोना मेगन सानाङा बिसोरखौ बेसोराफोरनो ओरैनो दुखुखा आरोबाव दुखु खालामबावनाङा बिसोरखौ जोंखौ बादा होयोबा बिसोर माखौ नायनानै गोजोनना थानांगौ जाखो जोंबोथ' एसे गोजोन होनांगोन ना बेखौ बे रिलेशनशिपआव थानायफोरा मेगन सानाङा आरोना रावबो मेगन सानाङा मानो होनबाथाय बे सिंगेलफोरा खोनथाम खोनब्रै हेन्देल मारिनोबो हागौ बेखौ आरो लानानै मेगन सानो नाङा मिथिबाय इला बसुमतारी बाजारी बियो थासमान दावली हे भगवान ये क्या हो रहा है बाजैयासो मोनथिसिगोन आरोना हाग्रानिसो थास' ना मासो थास'बा माथो गावबो हिजिरा बायदियानोलाय जेनेबा गाव खोब साइज दङ आरोना ए दे ना बाजै नोंखौ हिजरा हिजरा होनना बुंबाय थायोना एन्था फिथाखौ देखायना होलै अब्लासो बुजिगोन बे बहानि जाखो बेलाय बबेयाव ना हमनो थाङोब्रा बेयो उनथिंगालै थानाय दामब्राया दाउब' नामा दाउब'आसो बिदि ना नेनाय बायदि नेबाय थायो तो गाइस बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना खालामबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै